नोंथांमोनहा बे दैज्लां बोथोरनि समाव सांग्रां जा। दैज्लां बोथोरनि समाव जापानिज एनकेफालाइटिसआ जोबोद गोख्रैयैनो गोसारो। बे समाव डाक्टारफोरा जापानिज एनकेफालाइटिसखौ लानानै सांग्रांथि होदों। एसोसिएट कनसालटेन्ट निउर'ल'जी डक्टर पुजा आनन्दआ जापानिज एनकेफालाइटिसखौ लानानै गोनांथार सांग्रांथि होदों। बे समाव जापानिज एनकेफालाइटिसनि माखासे लैखोनफोरखौ मिथिनानै लाग्रो। जापानिज एनकेफालाइटिस जायोब्ला गोबां लोमजानाय, खर' सानाय, मेगन सानाय, मोदोम आरो बेगेंनि जरा सानाय बायदिफोरनि लैखोनखौ मोननाय जायो। जापानिज एनकेफालाइटिस जायोब्ला निउर'लजिकेल कन्डिशना जोबोद गाज्रि जायो। जापानिज एनकेफालाइटिसनि जाहोनाव पेरालाइसिसबो जानो हागौ। बेजों लोगोसेनो जापानिज एनकेफालाइटिसजों गाग्लोबजानाय सुबुङा कमायावबो थांनो हागौ। जापानिज एनकेफालाइटिसनि जाहोनाव मेनिटिस बायदि गोब्राब बेरामाबो सोमजिनो हागौ। जापानिज एनकेफालाइटिसजों सन्देरजायोब्ला सिनस्रि जरायाव गोबां सानाय जानायनि जाहोनाव पेरालाइसिस बायदि बेरामजों भुगिनांनो हागौ होननानै एसोसिएट कनसालटेन्ट निउर'ल'जी डक्टर पुजा आनन्दआ बुंथिदों।